नारजि कमेन्ट्सनि रिप्लाइ खालामनो थिनदोंना गांफा गांफा नोंथांमोना शेयार खालाम। जा सबाय बिमा फाननो नागिरलायबाय सबाय बिमा बायनो बिदोंनो मानसिफ्रा बिरादनो सबाय बिमा फानसै 20 थाखा फवा दाख्लि 25 थाखामोन दिनै 20 थाखा जाफिनबाय दाख्लि गोदानाव 25 थाखामोन दिनै 20 थाखा मोनबाय नै जा 50 थाखा फाननानै दानो दसेयावनो 50 थाखा आरोबाव बै लामायाव फानहैसै एबार जोंना ट्रेक्टर फैबाय दिनै मैगं गायसिगोन हालौसिगोन हनै बारिया हाग्रासो जाजोबबाय बोरै जाबावगोनथाय मैगंआनो ट्रेक्टर लेंहरदोंमोन दासो फन हरनानै फैगौ हनै हारसा गथ'आ ओमफ्रायो हालेवसिगोन दिनैनिफ्राय मैगं गायसिगोन ओमफ्राय आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आंनि भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय नै मैगं बेगरा जोंना रेडि जाजोबबाय गासिबो बेहायबो जा बुरजा मैगं बेगर दङ हनै खादायावबो सोमनानै दङ जा मैगं हनै आलुआबो बेसर फोखांनानै एसे माबाबाय मा होनोमोनलाय ट्रेक्टरजों समान स्लिम खालामफिनबाय जोंहा मैगं आरिखौ गायखांजोब्बाय जों आइजों आंजों एसे एसे गासिखौबो गायजोब्बाय फुरा जाबाय आरोना बारिया ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै आङो नारजि ओंख्रिजों ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिलांगोन आङो दसे नायबावबानो जाबाय आंनि भिडिअखौ आंना नै बेबो रेडियानो जाबाय खर' लोबनोसै आङो बेजों बेबो रेडि जाबाय ओंखामखौ जाग्रोनोसै आङो नै नारजि ओमफ्राय नारजिया जोंनि नङा जोंहा न'आव संनाय नङा आलासि हरनायसोमोन नारजिया ओमफ्राय बेखौनो जानोसै आं नोंथांमोननो बयनोबो कमेन्ट्सनि रिप्लाइ खालामगोन कमेन्ट्सनि रिप्लाइ खालामनो थिनदोंना खालामगोन दे आङो ओमफ्रायो दा समा गैथ'वा आंनाव बेखायनो आङो बानायथ'नो मोनाखै गाज्रि दामोन बयबो ओमफ्राय आं एकदमबारे ट्राइ खालामगोन थाबैनो कमेन्ट्सफोरखौ रिप्लाइ होनो भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय आं जाग्रोसै दे ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालाम चलो सबाय बिमाजों अमाजों एवनाय ओमफ्राय नारजि सबाय बिमा न'निखौ जादों दिनै लुगैथारबाय आं जानो अमा जाफुंबाय आङो गोथाव गोथाव जाबाय थानानै
जाबाय नै बेबो आंना फुनगि संनानै जागौमानियानो जि मेंजोबगोरखायो ओमफ्रायसो रेस्ट दायो नार्जारिया दुगैखांबाय नै खर'खौबो लोबखांबाय एकदमबारे मैला गैला खर'आव मैलाया जा थाब थाब जायोना आंना खर'आव बेखायनो थाब थाब लोबनांगौ जायो दायो आं दुगैखांबाय ओमफ्राय आं दिनै मा ड्रेस गाननो नागिरदों माने बिराद खम प्राइसआवनो बिराद मोजां मोजां हाइ वेस्ट लंपेन्टजों गाननो थाखाय माने जिन्सजों गानग्रा माने शर्ट कुर्ति बायदि आरोखि ना बे कुर्तिखौनो होननांगोन मोनबोदों आं ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे एनै शेयार खालामनोसै होननानै गोदान नालायथो नोंथांमोनजोंबो दसेनो शेयार खालामसै होननानै खालामनो नागिरलायबाय आं नायनो रेडि ना गस्लाखौ माबायदि आंनि थाखाय मोजां आरोना नोंसोरबो जुदि मोजां नङाबा खिन्थाबानो जाबाय ओमफ्राय आंखौ बबे कालारजों बांसिन समायगोन बेखौबो फोरमायबानो जाबाय आं मोनब्रै लाबोदों नायनि चलो ओमफ्रायो ड्रेस कहाँ है मेरा ड्रेस नै ड्रेसा बिराद मोजां मोननानै बायदों आङो बिराद खम प्राइसआवनो मोनबोदोंबो हिन्जावफोरनि थाखायथ' मा बुस्थुआ मोजां ओमफ्रायो खम प्राइस बिराद मोजां मोनोना बेबायदिबाथाय बिराद खुसि जायो आंबो बिराद खुसि बेखौ मोनबोनानै ओमफ्राय आं दा गांफा गांफा नोंथांमोननो शेयार खालामनोसै माने दिन्थिनोसै बियो गांसे बे गांसे बियो गांसे नैबे गांसे मोजां जोबना गासिबो गाननायनायसै आरोना समायगोना समाया बेखौ गांसे गानबाय ओमफ्रायो ट्राइ नायजोबसै मोनसे मोनसे गासिखौबो ओमफ्राय नै गांसेया बे जालायबाय आं जि समायनाय मोनबाय गावखौनो गाव